মানে আগখা অবলা তিলেনি কগ্রব বহাই দङ नबार वातैयाबो त फाइनै न किन्तु तिप्रासान हामख्रायनो बागै जों जे लामा हिमै दङ आ जागा दिनै नबार वातै फाइफोरनो जों आबन दिनै कुनु बादा होया कारण जों दफान बागै जों साख्रिफाय दिनै जों वातै मानदारि फानो जों दिनै गोरि फानो सागा हेन कगै फानो जों दिनै थैथाङा किन्तु दफासिन दफान बागै जों जे सभा खायमोनि आबोखौ नुनो थाग्रि माया जों थाग्रि माया आबोनो खायसा दिनै सभा जों वातैनो वातै हैनावै दिनै साथाम हैनावै जों जतन थान्था जतन हामजागै जों माया नाङो जों दफान बागै दिनै जों खालाय दङ दिनै नंना तिनाव एमडिसि सिनियर सिटिजेन खरकसा ब दिनै जों हायस्राय रबा बासा वातै साकसा हिमै वातै मानदों दिनै खाय खाय जों मानो तामोबा दफान हामजामोन खुबै हामजामोन माया आबोनो खुबै आबोन बागै जों दाबो जागोन जेनेरेसन साना मुसुं नर जत स्किम तमारा नरबो सिना नांनाय नंग मेडिया थ्रुति नर बाबन आर्टिकुलेट खायै नर जेफोर निउस सापबो नर आबरनो साथि हाइकेसे सिनि बरं खानि अवेयरनेस नाय ओंखायसो सिनि बर साइमान अ सिनि हमते स्किम दं हमते रामान सिनि अधिकार दं लामा मान सिनि अधिकार दं दैमा नन सिनि अधिकार दं आबरथ जों क्या मनो तुन कताल खाय रुदि दाबि खाय दिनि साया अब अलदि सिनि अधिकार तिनर रामपुसा आज स्किम दंमोन आ रामपुसा बरनो बा सिनि पाब्लिक रा तीनों कारण कि जों बरन कताल खायदा जों रिहनि साबा अ कारण रिसोर्स गैस तला खामो से चिनि हानि एडिसिनि आमचनि चिनि बरनसि बर खातला कुरु कुतु बर इनकम खाय दङ तकाय जों कारण माय ताउन बागे माय तमाय जों आगि चिनि बर सिपिएम नामल चिनि बर खासिया आमन बागे जों साइनिया आमन बागे जों बाहाय जों जाना कलाखा केन ताबुगले जों चिनि अ जागाव जों कसा कुकुर ताय कखरा दुनिया आबन बागै जों जतन तिप्रासा थानसा आरो गसा माना कुफुर माना कखरा माना जतन माना तिप्रासा बागै जों सभा खाय दं आबन बागैनो अ जागाव जों कुनो राजनीति नि थुना जों खाया दिनै दफान कासे मुभमेन्ट दिनै दफान कासे मानथाय आ माना बागैसो जों दिनै अर पालखाय खायलै जों दिनै बिको दिनै बुकु सं खजा दिनै सिक लं खजा दिनै साखरा जतन बुरा बुरसि बं खजा आबन बागैनो जों दिनै अर खायो ओमफ्राय नबर वातै आबो कुनि नबर वातै एसे फाइफानो दिनै मान थानो जों मानो सभा खायना आबो जों बाथै नै खामायसा